Thank you. गुसुं लामा जोङो हान्थिनो थाखाय जोङो थाम-थिम जादों जाहाथे जोंनि अननायखौ बयबो मिथिनो हायो नों जोंखौ अनो आरो जों नोंखौ अनो प्रभु गासैबो लोगोसे थानानै दैदेनो जिसुनि मुङै बिबान मोनफा मोनफा मेथाइ Dikau tirang kalamda nangni jiwni dikau tirang kalamda forbona nangni jiwni tangkikau दैदेनगोन फोरबोआ नोंखौ अरायसम फोरबोनो नोंनि जिउनि थांखि